माने जायगायाव दिनै माने जों आदारशिला स्थापन खालामबाय दिनै डिजिटेल स्टुडिअ बेखौबो आराम्भ खालामबाय दिनै मोनबा जायगायाव दिनै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि प्रडाक्सन सेन्टार एन्ड मार्केटिं बिनि आदारशिला स्थापन जाबाय आरो टेन्डाराबो जाबाय कन्ट्रेक्टरा जाय खामानिखौ स्टार्ट खालामसिगोन आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव भेटेनारि माबाफोरनि दिनै रिपेयारिं खामानिफ्रा सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय माने पिएइचसि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बेवहाय लोंग्रा दैनि बेबस्था बिनि माखासे बेबस्थाफ्राबो दिनै सोलिगासिनो दङ रिपेयारिं खामानिफ्रा सोलिगासिनो दङ जेरावबो माने डेभेलपमेन्ट बिपिएफ माने डेभेलपमेन्ट पिस इउनिटि इन्टिग्रिटि प्रसपारिटि बेनो जाबाय बिपिएफनि मोन्थोर बेवहाय सोरबा दावराव खालामग्रा करापसन खालामग्रा मा खालामग्रा जेबो खामानि गैया खामानियासो दिन्थियो दिनै बिथांमोननि फाइलखौ जों गांफा गांफा चेक खालामगासिनो गासिबो इलिगेलजोब गाबोन जुदि जोङो बेवहाय माने इनकुइरि खालामो सिबिआइ दिनै प्रमद बर'आ जेलाव थांनांगोन फेरेंगा जेलाव थांनांगोन जेसेबां इएम दङ जेलाव थांजोबनांगोन जोंबो नायगासिनो दं दासो बोसोरब्रै थांदों फारि फारि मोनसेनि उनाव मोनसे जाय इएमफ्रा जाय माने भुल खामानि मावलांदों रावबो कनसिडार मोननाय नङा बे रोखा जोबथा मोनसे कुइसन बिपिएलआइडिसिएलनि दैदेनगिरि रांगुल बर'आ माने बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा लाइसेन्सखौ लानानै बाथौ रेजर्टआव थायो आरो गाव गावनि न'खरखौ राननानै जागासिनो बेनि प्रमान होथों नाथाय रावबो प्रमान होनो हाया दा बेबादि दाउथ' जेल जाखानांगोन नङा होमबा प्रमान होदों उइदाउट माने एभिडेन्स खोथाफोरखौ बुंलाबायनो नाङा जों जुदि गाबोन डिफेमेसन केस होयो बे दालिंखि जाहैनांगोन जों खिन्थु माने बेबादि ससियेल मिडियायाव सोलिखायो अपोजिसन पलिटिक्सआ बिदिनो जाखायो अपोजिसना अपोजिसनखौ माबा होलायनाय बे होलायबाय थादों खिन्थु एभिडेन्सखौ रायजोफोरनो देखायदों आरो मोनसे धर्जनि सिमा थायो बे धर्जनि सिमाया बारोबा सैमा फाग्ला बादि खारबाबो गनाय नङा बेखौ गोसोआव लाखाथों रुंगुल बर' जेसेबां सोरबा टेबासोन माबासोन जेसेबांनाखि आइटिसिएल दङ रावबो खारबाबो गनाय नङा बिपिएफआ मोनसे मार्का गोनां मोनथाम मार्का बिपिएफ माने असान्थि बिपिएफ माने सिन्डिकेट बिपिएफ माने कारापसन बेनि सायाव मा फोरमायगोन नोंथाङा बयबो नायगिरि बिथांनिसिम साबायखर जासिबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दा बेवहाय फेरेंगा बुंनायजों जेबो लोब्बा गैया फेरेंगा बे दाउआ जेबो गियान थाया बे दाउआ आदार नागिरनानै जानो रोंगौ थिग बेबादिनो नागिर फेरेंगा जेरेखम मालायनि दाउदैफोरखौ लोंबोनाय मानाय थिग बेबादिनो 5 बोसोराव खालामबोदों फेरेंगानि दिनाव लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेसेबां घटना जादों बेखौ रायजो राजाफ्रा मिथियै रावबो गैया फेरेंगाया हा होनायनि नामाव दिनै रायजोफोरखौ थगायदों बैसोमुथि दिनै माने लेन्ड मेला बानायदों रायजोफोरखौ थगायदों बिफानि हाखौ फिसालानि नाम दाख्लायनायखौनो हा होदों होननानै बुंदों जे जिनिसा हेरिडिटारि जाबोखायो बा नियम दंखायो बिफानि हाखौ फिसालाया मोनो दा बिदिनो गोबां थगायदों सिन्डिकेट बिराद लगायदों दाम्बार गंसेयाव 500,000 लानाय कालेक्सन खालामग्रासोनि दिनाव जादों फेरेंगानि दिनाव जादों दिनै सन्दन दंफां फानखोमानाय सोरनि दिनाव जादों फेरेंगानि दिनाव जाजोबनाय बेखौ मिथियै रावबो गैया दिनै फेरेंगानि जे खुगा बे खुगाया माने जेबो बेसेन गैया बिथाङा जे बाथ्राखौ बुंदोंमोन दा बिथाङा गावनो खालामनानै दिन्थिनो हायाखै बिथाङा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सरकार दायोबा हाग्रामानि गारियावनो बारसोमनानै थैनो होनदोंमोन बिथाङा मानो दाबो खालामनो हादिया बे देखायथों दा फेरेंगानि खोथा बिथांनि खुगा जेबो मुल्य गैया बिथांमोना होनखादोंमोन जे हाग्रामानि सरकार फैयोबा बिटिसिआव असान्ति जागोन थारमाने असान्ति खालामग्राया फेरेंगानो जागोन दा इउपिपिएल सरकारा बा मानसिफ्रा जागोन बेखौ होननाय जादोंना जायाखै दा ओंखायनो बिथाङा बिथांनि खुगानि जेसेबांनाखि बाथ्रा ओंखारदों बे माने अनला खारियाव माने आगान थायै एंखोर बारियाव संख्रि फोरलानाय आदुवानि खियाव थाम्फैयाबो बाया होननाय बाथ्रा दं बर'आव बेबादिनो बेसलेस बिथांनि बुंनायजों रायजोआबो कनभिन्स जाया बिथाङा जायनि थाखाय थांनाय बाराव मोननै समस्थियाव गेलेसेयावबो मानो मोननैयावबो जेननांखो बेनो माने फोरमान खालामो आसाम बिधानसभा बिसायख'थिया आथिखालाव फोसावजायाखैबाबो बैसागो सिगांनो जानायनि बारा बिपिएफ हिसाबै माबायदि थियारि जोंहा बिराद थियारि जोङो मैया 25 तारिखमोन जोङो दिसपुर सल' जात्रा आरम्भ खालामबाय गाबोनबो पर्बतझरायाव जागोन 1 तारिखआव क'क्राझाराव जागोन 3 तारिखआव चिराङाव जागोन दा बेबादिनो गसाइगाव टु अदालगुरि बे जोंना दिसपुर सल' जात्राया जागासिनो दङ जोङो 5टा गेरेन्टि जायखौ बिटिसि इलेक्सनाव बुंबोदों सरकार दाबा होगोन होननानै दिनै जोङो मैयानिफ्राय स्टार्ट खालामना रानगासिनो दङ दिनै 10टा समस्थियाव दिनै बे राननाय हाबाफारिया जागासिनो दङ दा बेबादिनो जोङो रायजोफोरनि जे आसा आकांक्षा बेखौ जों मोनसेनिफ्राय पुरन खालामलांगोन खालि मोनबा गेरेन्टिल' बाथ्रा गैया आरो गोबां गेरेन्टि जों प्लास खालामदेरगोन जायखौ लायोब्ला
जोंनि रायजो राजा लाब जागोन जोंनि सेंग्रा सिख्ला लाब जागोन दा बेबायदि खामानिखौ जों मावबाय थागोन साख्रि बाख्रि दिनै मोनजोबगोन बयबो फारि फारि खेबसेनो नङा दिनै रिटायार्ड जागासिनो जोबलांगासिनो नङा होमबा रिटायार्ड जादों भेकेन्ट पस्ट जादों सोरबाया थैदों भेकेन्ट जादों दा बेबादिनो गोबां पस्ट भेकेन्ट ओंखारगोन दिनै फरेस्टआव एडभार्टाइज होबाय दिनै मास्टारफोरनि एलपि इउपि बिनि टेटनि भेरिफिकेसना जाखांजोब्बाय केन्डिडेटफोरना दा जों एपइन्टमेन्ट होबा होनो हाबाय नायथ'दों आरो जोङो इलेक्सननि सिगां होनो हायो खोमा दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि बादै एडुकेसन डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो माबा ससियेल वेलफेयार हेल्थ डिपार्टमेन्ट दिनै गोबांथा डिपार्टमेन्टआव बिराद माने पस्ट खालिफोर दं बेखौ जों मोनसेनि उनाव मोनसे होलांबाय थागोन आरो मालाय प्रमद बर' बादि 5 बोसोर सरखार खालामनानै दिनै माने बिथांमोना दिनै खुनु परिखानि रिजाल्ट होनो हायाखिसै दिनैहाय सेक्रेटारि बिसिडिसिनि होदोंमोन दिनै बेथन गैया मा गैया खालामना गालांबाय फरेस्टआवबो दिनै फरेस्टार ग्रेड 1 नि साख्रि होदोंमोन फेरेंगा गावनि फिसाजोखौसो 1 नाम्बार होदों इन्टारभिउआवबो जिरायाखैनो दिनै प्रमान जाबाय जायनि थाखाय बिथांमोननि साख्रि होनायनि सायाव दिनै बेथन होनांगौना होनाङा बेनि जोङो इनकुवेरिसो खालामगासिनो दङ दा बिदि बिराद इलिगेल दिनै प्रमद बर' सरखाराव जालांदों फेरेंगानि दिनाव जालांदों दा बेबादिखौ जों लाय होआ जों मोनफानिफ्राय मोनफा नायगासिनो दङ साख्रिया जेनुइनबा जोङो बेथन होनायनि बेबस्थाखौ खालामगोन बे दा ओंखायनो गोबां खामानि जागासिनो दं आरो दिनैहाय जोंहा अनेकथा जोङो फाउन्डेसन स्टन ले खालामबाय दिनै माबानि नामाव बिर सिलारायनि नामाव जुबिनदानि नामाव दिनै